दिनै आङो बोरमा बेदरदो बोरमा बिबौ संनायदो आरो नायलांदो मारै सङो आरो आंनि भिडिअ सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना गालां फैदो बिदिनो नायलांदिनि आंनि भिडिअखौ बोरमा बिबौ रुना लादो दा साफा खालामगोन आरो Ini pandang, ini bibu. Kanada, basino bay, harsing top जानाय नङा, हरजासिगोन. थावा दुंबाय. Ini दा सिगांसिनो. Biasa जाबाय दानि फालौ सामब्राम माबा हाइजें जिरा देदो आरो फालौ गोरान पासफुरन होनि Meat masala. Coba dah kamera jam. Dah. Dia berkuah masir. Ini sampai bermakuro, bermabibu, lugaina. Manis belum ada. Ini dah sungkre. Itu baik sih kan lagi nak geran mana ya? Orang nang jadi kita nang abah pinjam. Wrong ini. Ano, bago para maganda kalaran dia manda. A few moments later. Itu sudah lama ya, alu deh seluruh deh, hilang bara alu deh, ra, itu cukup nih. A few moments later. Nah, deh, besar banget. Sudah makan aja. A few moments later. Ini ke badannya.
दै होनोसै आरो दै होनोसै दा आरो खेबसे होबावनि दैखौ ini खोबना होनोसै मोनबाय थागोन आरो धनिया हाइब्रिदनि धनिया मोदोमनाय नङा इयो आरो A few moments later. बिलाथिखौनो आङो उनावसो होदो आरो बेखौ होनाया भिडिअ जादियानोखा बेयाव हनै जिरा देनाय होबावनो दहाय देदोंमोन देफाखादोंमोन मस्ला थेवबो होबावनि ओमफ्राय गरम मस्ला ini धनिया baik rambut A few moments later. Sabe? Beres sih sana. Nanti. Kan masih dabun kan. Ayo besar. Berma. Ready juga. दिनैनि भिडिअखौ इखिनियावनो दोनथ'लायबाय आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसेबाव लोगो मोनफिनगोन।